जोङो सिगांनि भिडिअआव नुदोंमोन दि बे वारियरआ गावनि फायार शटजों सावसिननि सायाव जोबोद पावारफुल आटिक खालामबायमोन। नाथाय नोंसोरो बिनि सिगांनि पार्टफोरखौ नायाखैबा नायनानै लाग्रोदो, नङाबा स्टोरीखौ बुजिनायाव खस्थ' मोनगोन नोंसोरो। लिंकआ डिसक्रिपशनाव दङ, गासिबो पार्टनि लिंकआनो, नायनानै लाग्रोदो। नाथाय सावसिना बिनि आटेकनिफ्राय रैखा जाबाय आरो बियो बेनिफ्राय खारलाङो। गुबुन फारसे लिंकारआ जेब्ला बिखौ नुयो, बिबो बिनि उन उन थांनो नाजाबाय, नाथाय बियो मोनसे जायगायाव गाहायाव गोग्लैयो। बिनि हालोदखौ नुनानै बे यं प्रिन्सआ बिखौ बुङोदि, प्रिन्सेस, नों जेबो सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया। आं आंनि मानसिखौ बिनि उन फारसे थिनहरबाय, बिसोर बिखौ हमनानै जोबोद थाब बेयाव लाबोगोन। नों एसेल' आराम खालामना ला। नाथाय लिंकारआ बिनि आखाइखौ नुयो अब्ला रागा जोङो, जायनि सायाव बियो हरखाबनो गावनि आखाइखौ बिनि सानिफ्राय बोखारो आरो लिंकारआ थाबैनो बिनि उन उन थाङो। उननि सिनाव जों नुयो बे यं मास्टारा जेब्ला लिंकारनि उन उन थाङो अब्ला जेनेरेला बिखौ बेयावनो लाखियो आरो बुङो दि, आंनो बेबायदि गु फेमिलिनि हेड मास्टारा बुंदोंमोन दि जों ड्रागन आइलेन्डआव बेबायदि जेबो खामानि मावनाङा जायजों जोंनि जिउआ खैफोदाव गोग्लैयो एबा जों गुबुननि बाथ्रायाव हाबफायो। जोंनि थाखाय गासैबो मोजां खामानिया मोनसेल', बेनोदि जों थाबैनो ड्रागन किंखौ नागिरनांगोन। नाथाय बे यं मास्टारा बुङो दि नोंनि थाखाय गासैबो गोनांथिया बे ड्रागन किं जागोन, नाथाय आंनि थाखाय गासैबो गोनांथिया बे हिनजावसासो। बेखौ बुंनानै बियो गावनो बिनि उन फारसे आवगायलाङो। नाथाय जोंनो मोनसे फ्लेशबेक सिन दिन्थियो जेराव जों नुनो मोनोदि बे जेनेरेलनि खाथियाव सासे वारियर फैदोंमोन। बियो जेनेरेलखौ बुंदोंमोन दि जों जावलिंगारनि रुमखौ साफा खालामबाय आरो सावसेननोबो जों बे निउसखौ हरबायमोन दि बे हिनजावसानि लकेशना बबेयाव दं। आं सानोदि बियो बे हिनजावसाखौ बुथारनो थाखाय जोबोद थाब बेयाव फैगोन। नाथाय बे जेनेरेला बिसोरखौ बुङो दि बे सेनखौ थांनानै बे हिनजावसानि रुमाव दोनहै। जेब्ला सावसेना बेयाव फैगोन, बियो बे हिनजावसाखौ बेयाव थैनाय नुगोन। नाथाय जों बिनि फायदा लानानै सावसेनखौ बुथारगोन आरो बे हिनजावसाखौ बुथारनायनि दायखौबो सावसेननि खर'आव गोग्लैहोगोन। खनसे बे हिनजावसाया जोंनि लामानिफ्राय गैया जाब्ला अब्ला यं मास्टारा आरोबाव गावनि खामानियाव फकास खालामफिनगोन। बियो मिथिनो मोनगोन दि जों बेयाव मानो फैदों, जाहाथे बियो सावसेनजों मोगा मोगि खालामनो हागोन। आरो बेबायदि बे यं मास्टारा दाबो बिनि उन उन थांबाय थादों आरो बुङोदि, प्रिन्सेस, प्लिज गावनो साननाय हनाय ला। जुदि नों लुबैयो अब्ला आं नोंनि थाखाय बे सेंग्रानि खामानिखौ बेयावनो फोजोबना होगोन। बियो बेयाव गसंनाय गासिबो वारियरफोरखौ बुङोदि, थाबैनो आंनि लामानिफ्राय गैया जा। दा आं गावनो बिखौ आंनि आखाइजोंनो बुथारगोन। बेखौ खोनानाय लोगो लोगोनो बिसोर गासैबो मानसिफोरा सावसिननिफ्राय गोजानाव थाङो आरो बे यं मास्टारा बुङोदि, आं गावनो नोंखौ हमनो लुबैदों आरो गावनि आखाइजों बुथारनो लुबैदों, नाथाय नों गावनो बेयाव फैनानै जोबोद गोबां गोरोन्थि खालामबाय। आं सानाखैमोन दि नों आंनि खामानिखौ एसेबां गोरलै खालामना होगोन। बेखौ बुंनाय लोगो लोगोनो जोंनो दिन्थियो बियो थाबैनो गावनि एज स्क्रल टेकनिकखौ बाहायो, जायजों बेयाव जोबोद गोजौ गोजौ स्क्रल्सफोर फैजोबो। आरो बेनि उनाव बे यं प्रिन्सआ जेब्ला स्क्रलफोरखौ बाहायनानै सावसेननि सायाव आटेक खालामो अब्ला जों नुयो सावसेना गावखौनो बे स्क्रल्सफोरनिफ्राय रैखा खालामो, मानोना बियो मिथियोदि बे स्क्रल्सफोरा जोबोद गिथाव-बाथाव। बे स्क्रल्सआ बबेयाव सौग्रावो बेयावनो मोनसे गोबां गोहो गोनां बेरफ्रुनाय जायो। नाथाय सावसेना गावखौनो बे स्क्रल्सफोरनिफ्राय रैखा खालामना गोजानाव थांनो नाजाबाय थादोंमोन आरो बे फारसे यं मास्टारा बुङोदि, नों लुबैब्लाबो बिनिफ्राय रैखा जानो हाया, मानोना बे स्क्रल्सफोरनि सिङाव गावनि कनसियासनेस दं। बिसोर नोंनि उन फारसे गावनो थांगोन। बिनि सिङाव अफेन्सिभ आरो डिफेन्सिभ मोन्नैनिबो टेकनिक दं। एसे बुंनायनि उनाव जों नुयोदि बे स्क्रल पेपारफोरनिफ्राय मोनसे गोबां गोहो गोनां बेरफ्रुनाय जायो, जायजों जोबोद बारा इनार्जि रिलिज जायो। नाथाय सावसिना दाबो थांनानै दंमोन। बेखौ नुनाय लोगो लोगोनो बे यं मास्टारा आरोबाव बे स्क्रल्सफोरनि गेजेरजों बिनि सायाव आटेक खालामनो नाजायो आरो बे बारावबो सावसिना जोबोद गोरलैयैनो बिनिफ्राय रैखा खालामो आरो बे स्क्रल्स पेपारफोरनि सायाव स्लिप जानानै सिदा बाराव गोजौआव थांनानै गावनि डिभाइन किसखौ बाहायो आरो जोबोद गोहो गोनां ब्लेड्स बानायना लायो, जायखौ बियो बे यं मास्टारनि फारसे थ्र' खालामो। बे समाव लिंकारआ बुङो, आं समाय लायो दि आं बेखौ गावनि आखाइजोंनो बुथारगोन। अब्ला बे यं प्रिन्सआ बुङो, नों जेबो सिन्था खालामनाङा, बे सेंग्राया दिनै बिनिफ्राय थांनो हाया। दिनै आं गावनो बिखौ आंनि आखाइजोंनो हमना नोंनि सिगाङाव लाबोगोन। बेखौ बुंनाय लोगो लोगोनो बियो गावनि एज स्क्रल्स पेपारफोरखौ बाहायनानै मोनसे जायगायाव कनभाइम खालामो आरो जों नुयोदि एज स्क्रल्सआ जेब्ला मोनसे जायगायाव कनभाइम जायो अब्ला
अब्ला बिनि स्पिरिचुअल इनार्जियाबो कनभार्म जाजोबो जायजों बियो बेयाव मोनसे जोबोद गोजौ स्पिरिचुअल बिसखौ सामोन खालामो जाय नुनायाव जोबोद गिथाव बाथाव नुजादोंमोन। बे बिसआ आसोलाव मोनसे व्हाइट टाइगारमोन जायनि इनार्जिया एसेबां गोरा दंमोन दि बेयाव गसंनानै थानाय गासिबो मानसिफोरानो मावजोबदोंमोन। नाथाय सावसिना बुङोदि नों आंखौ जोबोद मोजां सरप्राइज होबाय दा आंनि फाला। बेखौ बुंनाय लोगो लोगोनो सावसिना गावनि इनार्जिजों जोबोद गोहो गोनां हायाव पान्च बुयो जायजों हायाबो गासिबो बायजोबो आरो बे हा सिंनिफ्राय जोंनो मोनसे जायन्ट हेन्ड बायरायाव फैयो आरो बेजों लोगोसे मोनसे स्पिरिचुअल ड्रागनाबो बायरायाव फैयो आरो बियो बे इयं प्रिन्सखौ बुङोदि जुदि नों व्हाइट टाइगार पावारखौ बाहायनो हागौ अब्ला आं नोंनो रेड ड्रागननि पावार दिन्थिगोन। स्पिरिचुअल ड्रागना सावसिननि खाथियाव फैनानै गसंफैयो आरो बे व्हाइट टाइगारखौ बुथारनो थाखाय रेडि जायो। नाथाय बे इयं प्रिन्सआबो जेननाय लानो नागिराखैमोन। बियो बिनि लोगोसे बुलायनो थाखाय गावनि व्हाइट टाइगारखौ बिनि फारसे जेब्ला थिनहरो अब्ला गुबुन फारसे सावसिनाबो गावनि ड्रागनखौ बिनि फारसे थिनहरो आरो जोंनो दिन्थियो दि जेब्ला बे स्पिरिचुअल बिस्टफोरा गावजों गाव सौग्रावो अब्ला बिसोरनि सौग्रावनाय जाहोनाव मोनसे जोबोद गिथाव बाथाव बेरफ्रुनाय जायो। बे बेरफ्रुनायनि एनार्जिया एसेबां बारा दंमोन दि खाथियाव गसंनाय मानसिफोराबो बेयाव गसंना थानो जोबोद गोब्राब मोनदोंमोन। नाथाय जेब्ला बिनिफ्राय हाद्रि बाला गैया जायो आरो इनार्जिया जोबलाङो अब्ला बिसोर नुयोदि सावसिना बेयाव गैयानो। बेखौ नुनानै बिसोर जोबोद सरप्राइज जायो आरो बुङोदि मारै बे सेंग्राया बबेयाव खारलांखो आरो बे इयं मास्टारा गावनि मानसिफोरखौ बुङोदि बे सेंग्राया दासो खारदों बेखायनो गोजानाव थाङाखै नोंसोर गासैबो थाबैनो बे जायगायाव गोसारजोब आरो बे सेंग्राखौ नागिरनो नाजा बियो बे खाथि खालायावनो थानांगौ जागोन। आरो बे फारसे लिंगारा बुङो सावसेन गाज्रियैनो नों खारबाय थादों आरो गुबुन फारसे जोंनो दिन्थियो सासे उरियरा जेनेरेलनि खाथियाव फैनानै बुङोदि बे सेंग्रायाथ' खारबाय दा नोंनि प्लेना मा जागोन। नाथाय बे जेनेरेला बुङोदि नोंसोर सिन्था खालामनाङा जोंनो गावनि फकासखौ खालि जोंनि मिशनाव लाखिनांगोन। जेसेबां बाथ्रा बे सावसेन सेंग्रानि दं बे इयं मास्टारखौ बिखौ हेन्डेल खालामनो हो जों गावनि ट्रेजारखौ नागिरबाय थागोन। आरो उननि सिनाव जोंनो आरोबाव सासे सानै उरियारफोरखौ दिन्थियो। एसे समावनो सासे सल्जारा हायाव माबा नुयो अब्ला बियो गोसो होना नायो आरो बुङोदि मास्टार नुनायाव बे सावसेननि आगान बायदि मोनदों बियो बिनिफ्राय बारलाङो आरो जों बिनि उन उन थांबाय थागोन। बेखौ बुंनायनि उनाव बिसोर बे आगानखौ फल' खालामना सिगां फारसे आवगायलाङो। नाथाय जों नुयोदि सावसिना बेयावनो मोनसे बिफांनि उन फारसे एरसोना दंमोन। बियो गोसो होनानै बेयाव गावनि आगाननि निशानखौ गारदोंमोन जाहाथे बियो बे मानसिफोरखौ जाम्बा बानायनो हायो आरो बेयाव बियो रोखायै जाफुंसार जानो हायो। आरो बियो बे मानसिनि सोमोन्दै बुङोदि थां जोबनायाव बे इयं मास्टारनि गोहोआ वां जिपें आरो लिउयुनिफ्राय बारा दं आरो सायाव बियो जाव लिंगारखौ प्रटेक्ट खालामबाय थादों। बिनि थानायाव आं सानाखैदि आं लिंगारनि जेबो गाज्रि खालामनो हागोन। आंनो एसेल' गावनि स्ट्रेन्थखौ बिनि स्ट्रेन्थनिफ्राय बांसिन बारायनांगोन जाहाथे आं लिंगारखौ लामानिफ्राय गैया खालामनो हायो। बेखौ बुंनायनि उनाव जोंनो दिन्थियोदि सावसेना हाग्राबारियाव गिदिं दावदिं खालामनानै मारैबा मोनसे दोनजों सौग्रावो जाय हाग्रायाव गोलैना दंमोन। बिनि सौग्रावनाय लोगो लोगोनो बेयाव दोननाय मोनसे जेया गावनो आनलक जाबाय आरो बिनिफ्राय गोबां औवानि थिरफोरा सिदा सावसेननि फारसे फैबाय थानो हमो। नाथाय बियो बे थिरफोरखौ गावनि फारसे फैनाय नुयो आरो जोबोद गोरलैयैनो बे आटेकफोरनिफ्राय दस खालामना गावनिखौनो रैखा खालामो। नाथाय बेयाव मोनसेनि उनाव मोनसे ट्रेप दोननाय दंमोन आरो बे थिरफोरा फैबाय थादोंमोन। अब्ला सावसिना बिनिफ्राय एसेल' थाखाय रैखा जाबाय। बिनिफ्राय खारना गोजानाव थांनो नाजाबाय थादोंमोन जाहाथे बियो बे ट्रेप्स एरियानिफ्राय खारनानै गोजानाव थानो हायो। आरो जेब्ला बियो बिनिफ्राय गोजानाव थाङो अब्ला बुङोदि दायो बेयाव बे जालखौ सोर गायसनदों नाथाय जायखिजाया बे जाला एसेबां गिथाव बाथाव नङा। आं सानाखैदि बे जालजों सासेबो मानसिया बेयाव हमजायो। बेखौ बुंनायनि उनाव बियो जेब्ला माखासे बिलाइफोरनि सायाव गावनि आथिंखौ दोनो अब्ला बेयाव आरोबाव मोनसे जाल दंमोन जायनि जाहोनाव सावसिना बिनिफ्राय गाहायाव गोग्लैयो आरो जोंनो दिन्थियो गाहायाव मोनसे गोथौ हाखर दंमोन जाय एनसियेन्ट टाइम निफ्रायनो बेयाव दंमोन। एनसियेन्ट टाइम मानि गोदोनि सम। आरो सावसिना जेब्ला बेयाव गोग्लैफैयो अब्ला बियो नुनो मोनोदि बे एनसियेन्ट गुफानि सिङाव माबा ब्लु कालारनि इनार्जि दं जाय सोरगिदिं जोंबाय थादों आरो बियो बे गुफानि फारसे नायो अब्ला बियो जेबो नुनो मोना। बेयाव गोबां क्रिस्टलफोर दंमोन जायनि सिङाव इनार्जि दंमोन आरो बे जायगाखौ नुनानै
नुनानै सावसेनाबो साननो गोनां जायोदि थारैनो बे माबा रोखोमनि जायगा नुनायाव जानो हागौ आं माबा एनसियेन्ट गुफा सिङाव फैबाय जेराव गोबां बोसोरनिफ्रायनो सासेबो मानसिया फैयाखै। बियो बेयाव बिगियानजों बानायनाय मोनसे स्ट्राक्चार नुयो जायखौ नुनानै बियो एसे सरप्राइज जायो आरो बुङोदि बे स्ट्राक्चारखौ नुनानै बेबायदि मोनदों जेरै बियो मोनसे ड्रागननि स्केलेटनजों बानायनाय आरो बे क्रिस्टलफोरा जाय बेयाव जोंबाय थादों बियो बे ड्रागननि एसेन्सनि जाहोनावथ' जायाखै। जुदि सैथोआवनो बे गासैबो एनार्जिया ड्रागन एनार्जि अब्ला आं बिनि गेजेरजों गावनि काल्टिभेशनखौ इमप्रुभ खालामनो हागोन। बुंनाय लोगो लोगोनो बियो मोनसे क्रिस्टल खाथियाव थाङो आरो बिखौ जेब्ला हमो अब्ला बिनि ड्रागन एसेन्सआ हठातनो एक्टिभेट जायो जायनि सायाव बियो गिनाय मोनो आरो बुङोदि बे ड्रागन एसेन्सआ सैथोआवनो जोबोद गोरा। बे आंनि मोदोम सिङाव हठातनो इभल्युसनखौ एक्टिभ खालामबाय। नाथाय जों नुयो बियो आरोबाव गावनि ड्रागन पावारखौ बाहायनानै बे एसेन्सखौ इभल्व खालामनो थाखाय हठातनो बे क्रिस्टलखौ हमफिनो। बे गासैबो एनार्जिया बे क्रिस्टलनिफ्राय बायरायाव फैजोबनो हमो जायनि जाहोनाव गासैबो जायगायाव सोरां जाजोबनो हमो आरो सावसिना लासै लासै बे क्रिस्टलखौ बाराव गोजौआव लाबोनो नाजायो आरो जेब्ला बे क्रिस्टला हानिफ्राय बायरायाव फैयो अब्ला बिनि एनार्जिया एसेबां गोरा दंमोन दि बियो बे स्केलेटनफोरखौ सिफायजोबो आरो गासैबो जायगायावनो गोसारजोबो आरो सावसिना नुयोदि बे गुफानि सिङाव थानाय गासैबो एनार्जिया बे क्रिस्टलनि लोगोसे कानेक्ट जाबाय थादों जायनि सायाव बियो बुजियो दि बेयाव थानाय गासैबो क्रिस्टलफोरा बिनि लोगोसेनो लोब्बा दं आरो नायै नायैनो सावसिना बे एनार्जिखौ एबजर्ब खालामनो हमो। अब्ला बिनि एनार्जि लोगोसे जोंनो लाइटिं एनार्जिबो नुजायो जाय बिनि मोदोमनिफ्राय बायरायाव फैबाय थादोंमोन। सावसिना जोबोद गोरलैनो बे एनार्जिखौ एबजर्ब खालामबाय थादोंमोन आरो एसे समनि गेजेरावनो बे गासैबो एनार्जिया बिनि मोदोमाव हाबजोबो आरो बे क्रिस्टला मोनसे शर्टनि महर लायो आरो सावसिना बुङोदि फोथायनो हाया दि माबा ड्रागन पावारा क्रिस्टल महरावबो थानो हागौ। बेयाव जेसेबां ड्रागन एसेन्स दंमोन गासैबो आंनि मोदोमाव हाबजोबबाय। नाथाय बिनो बेयाव गुबुन एसे फिसा फिसा क्रिस्टल थुख्राफोर नुजायो जाय हायाव गोसारना दंमोन। बेखौ नुनानै बियो बुङोदि बियो रोखायै सिगां फारसे आंनि खामानियाव फैगोन। आं बिखौ गावनि लोगोसे लाखिनोसै। बेखौ बुंनायनि उनाव बियो बे फिसा फिसा क्रिस्टलफोरखौ गावनि खाथियाव लाखियो आरो क्रिस्टल शर्टखौ नुनानै बुङो बे मुवाया सैथोआवनो आंनि खामानियाव फैगोन। बिनि सिङाव दानि ड्रागन एसेन्सआ गैया नाथाय थेवबो बियो डिफेन्सिभ आरो अफेन्सिभ आटेक खालामनो हागोन। बेखौ बुंनायनि उनाव हठातनो बियो माबा गिख्रंथाव गारां खोनानो मोनो जायनि सायाव बिबो गिनाय मोनो आरो हठातनो बे क्रिस्टल शर्टखौ लानानै मोनसे अन्थाइनि सिङाव थाखोमायो आरो बियो जेब्ला बिनिफ्राय थाखोमानानै नायखुमा हरो अब्ला बिनो मारैबा रोखोमनि क्रेसारफोर नुयो जाय गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खारबाय थादोंमोन। नाथाय बिसोरनि बे उनफारसे मोनसे गुबुन मन्स्टार दंमोन जाय बिसोरखौ जानो नाजाबाय थादोंमोन आरो बेजों लोगोसे बे भिडिअआ बेयावनो जोबो। स' आसा खालामो नोंसोरो बे भिडिअखौ मोजां मोनबाय जागोन। भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक होनायजों लोगोसे कमेन्ट खालामदो। साबस्क्राइबखौ खालामोना खालामो बे नोंसिनि गोसोसै। मोजां मोनबायबा आंखौ मटिभेट खालामनो थाखाय लाइक आरो कमेन्टल' हरनो दाबावसै। आं नोंसोरजों लोगो मोनफिनसिगोन मोनसे गोदान भिडिअआव। दिनैनि थाखाय बेनोसै। थेंक्स फर वाचिं।